दरसि खालामफैदों आरोना। खुलुमबाय लोगोफोर, दिनै नोंथांमोना नुनो मोनदों जोंनि एमजे एनिथिं इउटुबार नङा होनबा, बिथांनि दासान्दि माने ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जागासिनो, नोंथांमोना बयबो मिथिखायो नङा होनबा। दा बेनि गेजेराव आङो माने फंनैसो बाथ्रा बुंनो फैदों लोगोफोर। दिनै आंनि नङा, माने बिथांनि गोबां माने भिडिअसफोर बानायगासिनो गोबां इउटुबार्सफोरा नङा होनबा, बा फेसबुकफोरावनो नङा होनबा। दा बेनि गेजेराव आं फंनैसो बाथ्रा बुंनो फैदों बिथांनि सायाव। दिनै नोंथाङाथ' बा नोंथांमोना दिनै गासैबो बिथांमोनखौ बा बिथांखौ सिनायखायो नङा होनबा, सोरजों खारखो, सोरजों मा जादों जायाखै नङा होनबा। दा बिथांनि दा गोबां आपडेट माने जायनो हायो फट'निफ्राय लानानै भिडिअसफोर बानायगासिनो नङा होनबा। दा बाथ्राया जाहैबाय, नोंथांमोना एमजे इउटुब एनिथिं होनबा दा बिथांखौ गोबां मानसियानो मोजां मोनोमोन दिनैनि दिनाव, बा दिनैनिफ्राय गोबाङानो गाज्रिबो मोननो हागौ बिथांनि सायाव नङा होनबा। मानो होनबा बिथांखौ सासे हाबा जाखानाय अलरेडि हिन्जाव दंखायो नङा होनबा। दा बिथांजों माने गोबां जाथाय जादों नङा होनबा। दा आं बेफोरखौ बुंनो थांला, माने जि जाथाय जादों गावसोरनो नांलायनाय माबानाय पार्सनेल बाथ्रा नङा होनबा। दा माने बेफोरखौ लानानै माने गोबाङानो गाज्रि मोननो हागौ जे बिथाङा सासे हिन्जाव दंखायो, ओमफ्राय दा नै फिन खेबसेबाव माने बिथाङा माने गुबुन हिन्जाव लानानै खारदों होननानै बा बाथ्राखौ जेनेबा दिनैनिफ्राय मिथिनानै गोबाङानो गाज्रि मोननो हागौ बिथांखौ लानानै होनबा। दा माने ससियेल मिडियायाव बा बड'लेण्डफोरनि निउस बा रादाबफोराव नुनो मोनगासिनो दिनै सासे फेसबुकाव जारिमिन ना माने स्टारलिं सना मुसाहारि होननाय मुं लाना दं। नोंथांमोननि स्क्रिनशटआव होखादों नङा होनबा। आं नैबे फट'खौ नायबानो जाबाय, बिथांमोनखौ लानानै दिनै माने गोबां फट'फोराव फेसबुक भाइरेल जागासिनो नङा होनबा। ओमफ्राय दा थारैनो बिथांमोना खारमारदों मादों दा जोङो जेबो कनफार्मेसन मोननाय बायदिबो जादों, मोनै बायदिबो जादों होनबा। बिथांमोननि खुगानिफ्राय माने बुंनाय क्लियारिफिकेसन राव फैयाखै नङा होनबा। दा बिथांमोना थाबैनो होनो हागौ बेनि सायाव जे जों थारैनो मोजां मोनलायनानै खारदों मादों नङा होनबा। दा साननैसो नुगोन। ओमफ्राय खिन्थु बिथांमोननि जिहेथु सानैनिबो फेसबुकाव माने गावसोरो माने थारैनो गोसो गोरोबलायनानै खारदों मादों होननानै बाथ्राखौ दिनै जों मोनसे पस्टनि गेजेरजों नुनो मोनदों नङा होनबा। दा नायनोसै मा जादों होनबा। जेनेबा जोङो नोंथांमोना हिन्जाव गिबि बा फार्स्ट जिहेतु हाबा जाखानाय बे हिन्जावनिबो माने गोबां बाथ्राफोरबो ओंखारलांनो हाबाय लासै लासैनो, जेनेबा दासिमबो बिथांमोननि थारैनो माने हिन्जाव माने जिहेतु माने प्रिति नार्जारि बिथाङा अलरेडि माने एमजे एनिथिं बिथांमोनजों सानैजों हाबा जालायनानै माने गुबुन गुबुन थानाय जाबाय नङा होनबा। थारैनो जोङो बिथांमोननि रायलायनाय मानाय बा डिसिसनफोर नुनो मोनगोन साननैसो नुनो होनबा। दा बिथांमोना थारैनो जुदि मोजां मोनलायना खारबायदोंबा, ओमफ्राय प्रिति नार्जारिनि जिहेतु बिथांमोननि सायाव मा जालायो नङा होनबा। दा डिभर्स जालायाखै बिथांमोना मा खालामगोन होनबा। दा बेखौ जों नेनानै थानोसै। ओमफ्राय दा जिहेतु जाखाबाय भाइरेल, दा मा खालामबावनो होनबा। नोंथांमोना मा सानो बिनि सायाव कमेन्ट सेक्सनाव खोथाबानो जाबाय। ओमफ्राय लोगोसे भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब खालामबानो जाबाय। थेंक इउ स' माच।